खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि। दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगा सिगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि। दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानायआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ।
स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि, दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगा सिगोन। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि, दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं।
जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानाया बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि, दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि, दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो।
सिंह राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानायआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ।
वृषभ राशि दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानायआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं।
नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि। दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि। दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन।
मकर राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानाया बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया
तुला राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानाया बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो अब्ला बियो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगा सिगोन। मिथुन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन।
नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि, दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानायआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान-सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं।
नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि, दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि, दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानायआ बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान-सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो।
नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 आगस्ट 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आरो नोंथांमोनहा फान्जामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा नखरनि सासे सोद्रोमानिफ्राय माखासे मोजां खौरां खोनानो मोनगोन। नोंहा खामानिनि बांसिन दाबि थागोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन। नोंथाङा गावनि आयनि फुंखायाव गोसो होनांगोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनो हागौ। वृषभ राशि, दिनैनि सानाव नोंथाङा फालांगियाव हास्थायनाय मुलाम्फा मोननो हागौ, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथाङा नोंथांनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रांनि मुलाम्फा मोनगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ थाबायनो लांनो हागोन। नोंथांनि बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरा नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होगोन, नाथाय नोंथाङा नखरनि जायखिजाया जेंनानि थाखाय जिंगासिगोन। मिथुन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय जायखिजाया खामानिया आबुं जानो हागौ। नों गावनि खरसाखौ सामलायनांगोन। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा जायखिजाया खामानिनि थाखाय बांद्राय उसुखुथु जानो नाङा। फरायसाफोरा गावसोरनि थांखिखौ गोख्रों लाखिनांगोन, अब्लासो बिसोरो जायखिजाया आनजादआव जाफुंसार जागोन। नोंथांनि सावस्रियाव जौगानाय आरो गाहायाव फैगोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनो गोसो गैयै मोनगोन। कर्क राशि, दिनैनि साना सोरखारि सेक्टरफोराव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। फालांगियाव नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन, नाथाय नोंथाङा गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथाङा जायखिजाया सोरखारि बिथांखिनि आबुं मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि खामानियाव हेंथा होनो नाजागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। सिंह राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मुलाम्फा लाबोनायनि सान जागोन। नोंथांनि सुबिदाफोरा बांगोन। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा हास्थायनाय मुलाम्फा मोनगोन। नोंथाङा माखासे गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। नोंथाङा खामानिजों बांसिन बजा जानांगोन। शेयार मार्केट बायदियाव रां थिसननो थाखाय नोंथाङा सासे रोंग'थि गोनां सुबुंजों सुबुरुन लानांगोन। कन्या राशि, दिनै नोंथाङा माबा मोनसे बाथ्रायाव दुखु मोनबाय थागोन। नोंथाङा नखराव माबा मोनसे बाथ्राखौ गाज्रि मोननो हागौ। सोद्रोमाफोरा नखरनि सोद्रोमाफोरखौ न'निफ्राय गोजानाव साख्रियाव लोगो हमनो थांनो हागोन। नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव थानांगोन, नङाब्ला बेयो आयेन गोनां जानो हागौ। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सुबिदाफोरखौ बांहोनायनि सान जागोन। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों मोनसे रंजानाय हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। दिनै नोंथाङा रंजानायनि मुडआव थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मोनसे अनथोब मोननो हागौ। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथांनि सावस्रिया एसे गाहायाव फैदोंमोन, अब्ला नोंथाङा बेनिफ्राय रैखा मोनगोन। नों गावनि खरसानि सायाव सांग्रां जानांगोन। जायखिजाया रां थिसननायनिफ्राय नोंथाङा खहा जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि हाबाफोरखौ सानथांखि बानायनांगौ, अब्लासो नोंथाङा गासैबो हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि बिथिङाव जाफुंसार जागोन। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा प्रम'शन मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगा आरो साख्रियाव सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जानांगोन।
नोंथाङा नोंथांनि फालांगियाव गोबां जुजिनायनि उनावसो सुखु मोनगोन। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोरजों जायखिजाया धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरा मोनसे मोजां खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मोनसे सम्पथियाव रां थिसननो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङा बेखौ मावनो हागोन। नखराव खुसि आरो जौगानाया बांगोन आरो नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों थाबायनोबो थांनो हागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंखौ रांनि सायाव फोथायनो नाङा, नङाब्ला बियो नोंथांनो जेंनाफोर होनो हागौ। स्टक हाथाइजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोजां मुलाम्फा मोननो हागौ। खाफालनि नोजोराव साना मोजां जागोन। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाजेट बानायनायनि सान जागोन। फालांगियाव नोंथाङा मोजां मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय जुदि नोंथाङा गावनि खरसाखौ सामलायो आरो गावनि आयनि सायाव सोनारना बाहायो, अब्ला बेयो नोंथांनि थाखाय साबसिन जागोन। नोंथांनि थाखो आरो मान सन्मानआ बांगोन। जुदि नोंथाङा माबा मोनसे खामानिनि थाखाय जिंगासिनो दंमोन, अब्ला बेखौ आबुं खालामनो हायो। नोंथाङा नोंथांनि फालांगिजों सोमोन्दो लाखिनानै एसे जानथायनि दावबायनायावबो थांनांनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि, साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा नोंथांनि बाथ्राफोरखौ आबुं गोनांथि होगोन। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों रंजानायाव एसे सम हगारगोन। नोंथांनि माखासे गोनांथार हाबाफोरखौ आबुं खालामनो हायो, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो जानाया बांगोन आरो नोंथाङा दान होनाय हाबायावबो बाहागो लागोन। जुदि नोंथाङा गावनि बिहाव-बिखुनजोनिफ्राय रां दाहार लानो सानगासिनो दंमोन, अब्ला नोंथाङाबो गोरलैयैनो मोनगोन।